जोंनि रुमनिफ्राय ओरै फैनानै नैबे हाग्रायाव जों पार्टि जानो नागिरदों 1 जानुवारिनि जोंना मालाय जायगायावसो नालाय बारा जगारबो गैया देवसि दं हथा दङ ओमफ्राय नैबे अरदाब आरो मोनसे अरदाब खालामबावगोन मोननै अरदाब माने ओंखामनि मोनसे ओंख्रिनि मोनसे बेदर लायग्राया सफैयाखै माइरं लायग्राया सफैयाखै आं बनखौ जगार खालामना दोनखाजोब्बाय सफैबाय जोंहा लादेन बिथाङा लाबोबाय बेदर लाबोबाय माइरं लाबोबाय संनांसिगौल' माखासे डिउटियावसो दंहैजोबो जों सानैजोंनो दा जोङो नाइट शिफ्ट फाइनालि बेदरा सफैबाय एवदों आरो होनांगौ दासो एसे राफोद जानायनि एवग्रोदों फान्थाव ओमफ्राय नैबे मेजेमखौ खामगोन बेयाव दङ आरो फाइनालि ओंखामा मोनबाय नैबे आसल गलाब जाम आरो नैबे हांनाय दाउ आथिं हांनाय एसे खोबस्रोनोसै गावनि दैया राननायनि फाइनालि बेदरा मोनबायानो दुन्दिया सुन्दिया होजोब्बाय